लोगोफोर नायलांबाय था जोंहा बिमाया बमा सावनो नागिरदों र' बमा सावगोन नैबे गनजों नायलांबाय थादो नै सिखा खंखाय लाना फैबाय आंनि बिमानि भिडिअ आरो बियो ना एकदम फार्स्ट भिडिअ बेनो जागोन माबायदि सावो बमाखौ माबायदि सावो नायलांबाय थादो बैयाव फै जोंना दुखिया मानसिना इनो आरो साथि गंसे गंसे होनाय मालायफोरबायदि लाइटबो होनो हाया जोंफ्रा ओरैनो लामायाव एसे इदिनो होबाय आरो हाजो जायगा नालाय मोजाङैबो खालामनो हाया आरो फैसाफोरनिबो खोथा दं नालाय हाबाङा आरो इसिबां धोनिबालाय हागौमोन खिजानि दा दुखियाथारना हाजिरा मावनानै जाग्रा दा मा बमा जलायगोन होनदों आयै दा बमाया मा बमा जलायगोन होनदों দিছো নে বোমা ফুটাব বলে তিনটাই ফাটাইছা সুন্দর হাততে ফাটি যাব সাইডা যাইবে গ্যারান্টি দিছো এই কাগজ লাগা লাগে সাই থাক তোর হাততে তু সে মাবাगोनसो खोमा आयौ हाबजायानो मानो हाबजाया नांगौसो हाबजाया दे फालायनि र' फालायनि दे आदा आं इखौनो फाटायदों ना इखिनियानो बोलो गैया नामा आरो सिंखावबावबाय बिथांनि बमाया हाबाखैनो ओंखायनो सिंखाव फैबावबाय बिनि सिङावसो गारना हरनांगौ गामसा बुलायलायनायखौ सानदां बमाखौ इदि सोना लाबाय नै दा बिमाया गावसिगोन जाहैदों आंथ' थाखाया आंना खारखोगोनहाय बिमाया दा बमा गावनो नागिरदों र' बिमा र' आंथिंल' गारना दे गावदो दे हा गावदो ओइ नालागे थिख्लु जाबावसो खारनांगोनसो नामा ओरैनो हमनानै ओरै हर होमबानो जेबो जाया आं नायोखा ओइथिंजाय दा थिख्लु बिदिसो ओइलाय आयौ मानसिजों बारदों माथो